बेगम आख्तारा आहमेद आली नामा गोरोन्थिबो जानो हागौ लोगोफोर नाथाय आख्तारा आहमेद आली एम बिथाङा बिटिसि नि सासे एम स बिथाङा इस्लाम धोरोमारि सुबुं आरो आथिखालाव जों नुनो मोनदों दुखुनांथाव बाथ्रा बेगम आख्तारा आली बुंनायखौथ' आं जेबोआनो मोनाखै नाथाय आं माखौ सानदों स जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ पागल फाग्ला होनलायनो हानाय जाबाय गुबुन हारिनि मानसिया स बेबादि पावारखौ सोर होदों बेबादि गोहोखौ माबायदि मोनखो दिनै जोङो पागल होनजालायनो गोनां जाबाय इउपिपिएल नि मानसिफोरखौ पागल होनदों बेवहाय आंहा बुंनो गोनां जेबो गैया पलिटिक्स थाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानसिफोरखौ मानबाय पागल आरो बिथांनि मुर्तिखौ दिनै सावदों माने पुतला सावनाय होनना बुङो बा फट' सावनाय बेखौ नोंथांमोना नुदों स बेनि सायाव भिडिअखौ आं नोंथांमोननो लाबोनो सानबाय थादोंमोन नाथाय हायाखैमोन दिनै लाबोबाय जोंनि मानसिफोरखौ पागल होनलायनो हानाय गुबुन हारिनि सुबुङा बेबायदि थासारिसिम सफैबाय बिदिब्ला जोंनि हारिनि मानसिफोरनि जि अबस्था जोंनि जि स्टेन्ड जोंनि जि थामोनथा जोंनि जि पावार गोहो बे गासैबो सेवांगार जाबाय होननानै आं बुंगोन मोनसे समाव जोंनि माहारिनि जायखिजाया आफादखौ बेबादि बुंनो हानाय रावनियावबो गोहो गैयामोन दिनैसिम रावबो बुंफेराखै सोरबा पार्सनेलि सोरबा सोरजोंबा बेबायदि नांलाय खमलाय जादों दान्थे बिदान्थे जादों बेखौ जों नुदों नाथाय बे बाराव जों नुबाय एबसुखौ पागल होनलायनाय सासे एम आरो बे गोहोखौ जोंनि बर' माने लिडारफोर जायफोरखौ जोङो पलिटिकेल पार्टिनि नेता होनना बुङो बिसोरनो होदों आरो बेबादि बुंनो हानाय नङामोन आरो बे जोंनि हारिनि थाखाय लासिं सिं जायफोर पलिटिकेल पार्टि दोङो बर' मानसिफोरजों दाजानाय बै पलिटिकेल पार्टिफोराव जायफोर लिडारफोर दङ बैसोरथ' मेक्सिमामानो दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्रायनो थांनाय आरो बिसोरो मा मोखाङै नायनादों बे बाथ्राखौ मा बिखौ मोनसेबो क्लास होआखै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायनो आफादगिरि नामा जानानै थांनाय दा सोलोंथाइ बिफाननि एम बिथाङा मा आख्तारा बेगमखौ फंसे बुङाखै नामा आरो जाय डेपुटि चिफ बिथाङाबोथ' दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायनो थांनाय मा बिथांमोना बाहायबो क्लास जायाखै आख्तारा बेगमखौ जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेबादि बुङोबादि बै बुंनाया गावसोरनि सायावबो नाङो दिनै बिथांमोना बिपिएफआव खामानि मावदों नोङो नाथाय बिनि ओंथिया बे नङा दे बिसोरो माने एबसुनि माने गासैखौबो बावगारजोब बेबायदि नङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानसिफोरखौ पागल बुंनो हानाय सोर बिलाय सोर स बेबादि गोहोखौ होनानै मा बै बर' लिडारफ्रा सासेबो लाजियाखै नामा गावखौनो बहुत लिडार होनना सानबाय नामा बे साननो गोनां जानानै फैदों जोंनि आफादा मोजाङानो जा गाज्रियानो जा बे गुबुनजों बेबादि गुबुनजों आरो भटखौबो सोर होदों जोंनि मानसिफोरानो होदों आरो जोंनि मानसिफोरनि भटखौ लानानै एम जानानै दिनै जोंखौनो पागल होननानै बुंदों बे बहुत लासिं सिंनि बिसय होननानै आं बुंगोन स नोंथांमोना थारैनो बे भिडिअखौ नुदों मालांखौ नुदों आरो दिनै नोंथांमोना बिथांनि पुतला सावनाय नुदों बायदिसिना सावनाय नुदों गिबियावनो जे 6 शिडिउल एरियायाव सासे मुस्लिम मानसिया जाबायदि एम जादों दिनै बेबो साननो गोनां बिसय मा बर'नि गासैबो थामोनथायानो सेवहांगार जानायनि लामायाव नङा बे साननो गोनां नाथाय बेथ' मेटार नंला बे जाबाय इलेक्सननि मेटारमोन बे पलिटिकेल मेटारमोन नाथाय जोंखौ पागल बुंनाया एबसुखौ पागल बुंनाय माने गासै बर' हारिखौनो पागल बुंनाय जादों होननानै आं सानो बेनिखायनो साफ्रोम बर' रायजो राजाखौ आं मोनसे बाथ्रा बुंगोन जोंनि मानसिफोरा जे गावजों गाव मुं सलायनायखौ बाद दोन बेबायदि गुबुना लासै लासै नाख्रेबनाय इनसाल्ट खालामनाय अपमान खालामनाय बेखौ नोंथांमोना नुजेनबायानो नोंथांमोना आरो फिउचाराव जुदि 6टा जनगोष्ठीनि जुदि एसटि होयोबा आरोबाव मा नुबावनो हागौ नोंथांमोना कल्ड ब्लाडेड वार बेयो मोनसे रोखोमनि गुसु थैनि दावहा बे दावहायाव नोंथांमोना जोंनि हारिनि मानसिफोरखौ बांद्राय अयथासार खालामनाय नङा नाथाय खनसे जुदि बिसोरो एसटि मोनो जों सेवांगा बेखौ नोंथांमोना बुजिनानै ला आरो जों जुदि मजबुत जायोबा जों जुदि साहस जायोबा जों जुदि बैफोरबायदि सुबुंखौ जुदि बिसोरनि आसलि पिक्सारखौ जुदि दिन्थियोबा अब्लासो बुजिगोन जे बर'नि मोनबा आफादखौ पागल होननानै बुंनाया आंनि थाखाय सबसे गिदिर गोरोन्थि बेबायदि सानगोन बेनिखायनो बर' सुबुंफोरा बेखौ बुजिनांगौ बेबायदि बुंनो माब्लाबा लायनाङा बै नेताफोरा एयार कन्डिसन रुमाव थानानै कौटि कौटि थाखानि गारियाव बेरायनानै बिसोरो मा दिनै बेबायदि बर'नि आफादखौ बेबायदि पागल बुंनो चान्स होबाय रबिराम नार्जारि बिथाङा बिथाङा दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय थांनाय आरो जाय डेपुटि चिफ बियो मा आरो बिनि अनगायै बहुत मानसि जों आसि दिन्थिनो हागौ आरो जायफोर बिएलटि आरो एनडिएफबि नेताफोर
बिसोरो नो डाउट एबसुखौ नायनो बायो नोंगो बेखौ बुजिनो हागौ जायफोरा माने दिनै बिपिआव दं बिसोर एबसुखौ नायनो बायो नोंगौ बेखौ बुजिदो नाथाय बिनि ओंथिया नङा जे बे नङा जे एबसुर मानुकेटा सब पागल हल पागल पलिटिक्स गेले भाई नट पागल स' बेबादि सेन्टेन्सआ थारैनो जोंनि हारिनि मानसिया बुंबा जों एसेबां जेबो मोननाय नङामोन नाथाय गुबुन हारिनि मानसिया जोंखौ पागल होनलायनो हाबाय गुबुन हारिनि मानसिया बर'नि हिस्ट्रिनि सोमोन्दै बर'नि थामोनथा बर'नि जि थैजों गेलेनाय जि दावहा बेखौ मा बुजिनो दिनै सा ससेयाव फैनानै बिसोर इयाम जादों बै बर'नि 5,000 to 7,000 मानसिनि थैजों गेलेनानै जि बिटिसि लानानै फैदों बे बिटिसियाव इयाम जानानै दिनै जोंखौनो पागल बे माबोरै जानो हायो राजखान्थिनि समाव राजखान्थि पार्टिफोरा गावसोरजों गावसोर पागल होननाय मायबा होननाय बे बिसोरजों समायो नाथाय जोंनि माहारियारि आफादखौ जुदि बेबायदि बुङोबा बे माब्लाबाबो जोंनि थाखाय सहायथाव जाया তেওঁলোকে ক্ষমতা হেৰুৱাই পেলাই পাগল হৈছে আসলতে এটা কাৰ ওপৰত কৰিছে এই যিটো সদনৰ পৰা গোটেই বিটিচিখন পৰিচালিত হয় যিটো সদনৰ পৰা সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ মানুহৰ সমূহ কাম-কাজৰ যিটো সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰা হয় গভৰ্ণমেণ্ট পৰিচালিত হয় তাৰ ওপৰত তেওঁলোকে আক্ৰমণ কৰিছে গতিকে ইয়াৰ পৰা স্পষ্ট যে ইউপিপিএল আৰু আপসুৰ মানুহখিনিয়ে ক্ষমতা হেৰুৱাই পেলাই তেওঁলোকে পাগল হৈছে